बे तेलेंगाना ओनसोलाव खेबब्रै खेबबा थांनानै सोमावसारफाहैयामोनब्ला इन्डियान पार्लियामेन्टआव आं जुदि स्पिच होआमोनब्ला बे तेलेंगानायाबो अत गोरलै जानांगौआवसो गोब्राब दं। बिथांनि कन्ट्रिबिउसना बिराद, दा बिथांखौ जोंबो दिनै मोननो हादों। जोंनि खाफाला बिराद मोजां। मैया मोनाबिलियाव आं सफैनो मोनानो बिथांनो आं फन हरदों जे गाबोन जोंहा जन्तर मन्तराव ओरैबायदि हाबाफारि दं, बेयाव नोंथाङा फैथारनांगौ। बैसोआ बिराद जाबाय, थेवब्लाबो गोसोआ खुनु दिन मेङाखै, बोरायाखै, जनानै थानो हाया। जोंनि खावलायनायाव बिथाङा दिनै सफैबाय। बहुत बहुत शुक्रिया, बहुत बहुत धन्यवाद। कुमारजी, कुमार long live, long live, long live, Kumarji long live, long live, long live, Kumarji long live, long live, long live. गोजोननाय थाबाय मानगोनां दा आङो जोंनिनो बनसुनिनो मानगोनां आफादगिरि बिथांखौ जोङो बिबुंथि लाहोग्रोनो सानबाय। दा बिथांखौ गावनि बिबुंथिखौ लाखिफैनो थाखाय आङो गुरै सावरायनाय जायो। गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ बयनिसिमबो बावहरग्रोनाय थाबाय। दा जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादनि बानजायनायाव आरो जोंनि बर' माहारिनि गासैबो फ्रन्टियर अर्गानाइजेशन्स जेरै बर' राइटार्स एकाडेमि, All India Bodo People's National League for Smaller States, Citizenship Rights Movement Committee, United Tribal Organization of Assam, आरो गासैबो आफादफोर जों जयैनो बे दिल्लीनि जन्तर मन्तराव दिनै 1 तारिख एप्रिल 2023 आव जोङो ज' जानानै जि बर'फोरनि देरसिन सिमां आलादा रायजो सेपारेट स्टेट बड'लेण्ड स्टेट सोरजिनायनि जि थांखि लानानै जों बेयाव नुजाफैनो हाबाय। बेयावहाय जों जोबोद गोजोनबाय आरो आं मोनफ्रोमबो आफाद आंनि गोसो गोरबोनिफ्राय बनसुनि जानानै आं रोजा रोजा साबायखर बावो। आरो बेजों लोगोसे जोंनि बर' समाजनि मानगोनां गागु जोंनि अल बर' गावबुरा एस'सिएशननि सेन्ट्रेलनि मानगोनां आफादगिरि आरो गासैबो गावबुरा नोंथांमोनहा गोसो गोरबोजों बर' हारिनि थामोनथाखौ दासिमबो लुबैयो आरो बर' हारिनि देरसिन सिमां बेखौ दासिमबो हास्थायो। दा नोंथांमोना दिनै बेयाव खस्थ' खालामनानै सान्दुं अखा नेवसिनानैब्लाबो दिनै नुजाफैनो हानायनि थाखाय आं नोंथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावो। आरो बेजों लोगोसे जोंनि बर' हारिनि गेदेमा रायजो राजा नोंथांमोनाबो दिनै आसामनिफ्राय जोंनि प्रप'ज बड'लेण्डनिफ्राय खस्थ' खालामनानै नैबे दिल्लीसिम दिनै गावखौनो बावसोमनानै दिनै सफैनानै नैबे प्रग्रामाव जों बनसुजों आरो बर'नि फ्रन्टियर अर्गानाइजेशन्स बिथांमोनजों जयैनो दिनै खस्थ' खालामफानानै बे हाबाफारिखौ जाफुंसारहोनायनि थाखाय आं रोजा रोजा साबायखर बावो। आरो बर' माहारियारि फरायसा आफादनि मानगोनां दैदेनगिरि
जोंनि मानगोनां गाहाय नेहाथारिनिफ्राय लानानै भाइस प्रेसिडेन्ट सेक्रेटारि सार मोनफ्रोमबो बिबानगिरि दैदेनगिरि लोगो नोंथांमोन आरो गासैबो जोंनि डिस्ट्रिक्ट कमिटि खोन्दो कमिटिनि मानगोनां बिबानगिरि आरो दैदेनगिरि नोंथांमोना जोबोद खस्थ' खालामनानै दिनै बे मोनसे बर' हारिनि जि मोनसे देरसिन थांखि बे थांखिखौ जाफुंसार होनायाव दिनै नोंथांमोना खस्थ' खालामनानै नैबे स्टेजसिम नैबे फाइनाल समसिम 5 तारिख एप्रिलसिम दिनै सफैहोनो हानायनि थाखाय आं रोजा रोजा साबायखर बावो। दा बर' माहारियारि फरायसा आफादा थांनाय 7 तारिख एप्रिल 2022 आवहाय बे बड'लेण्ड मार्टियार सिमेट्रि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि खाथियावहाय मुंख्लंफोरखौ धुप धुना बिबार बावनानै जों जोनोम मोनदों। बे बर' माहारियारि फरायसा आफादा मोनसे थांखिखौ लानानैल' जों जोनोम मोनदों। बे थांखियानो जाहैबाय बर' हारिनि मुंख्लंफोरनि दिनै जे आद्रा थानाय सिमां बर' हारिनि जि मोनसे देरसिन सिमां बड'फानि जि मोनसे थांखि जे आलादा रायजो सोरजिनाय गेदेमा रन्जन दैमारिनि जि मोनसे थांखि जोंनि भारतनि संबिधाननि सिङावनो मोनसे आसामखौ बोखावनानै बर'फ्रा आलादा रायजो सोरजिनायनि जि थांखि बड'लेण्ड सेपारेट स्टेट नै बेखौ जाफुंसार होनो थाखायसो जों बनसुआ दिनै जोनोम जादों। जे थांनाय बोसोरसेनि उनावहाय जोङो दिनै बोसोरनैनि समाव आगान होबाय। दा बोसोरनैनि समाव आगान होनायाव जों नैथिबार नैबे दिल्लीनि जन्तर मन्तराव जों सफैनो हाबाय। बर' माहारियारि फरायसा आफादा गोदानब्लाबो जों गोरलैब्लाबो नाथाय जों मोसाबादे जों नेरनानै जों जोनोम जानानै जों आवगायबोदों। जों रावखौबो गियाखै, रावखौबो जों फासयाखै, जों इलिगेलबो जों मावनो थाङाखै। भारतनि संबिधान भारतनि नेमखान्थिखौ मानिनानैसो जों दिनै आवगायबोदों। जोंनि जि डिमान्ड बे डिमान्डआ दिनै लिगेल डिमान्ड। The demand of the voters, the demand of the voters, the separate state is a long-standing demand of the Bodo people. This is legitimate, this is legal, and this is birthright of the Bodo people. जोङो दिनै जोनोम जानायनि उनाव जोङो दिनै भारतनि मोनसे थागिबि जों समाज साबिगिरि जाथि हिसाबै जोंनि जे आलादा रायजो जांख्रिखांनाय बे जांख्रिखांनाया दिनै भारतनि संबिधाननि आयेन बादि आर्टिकल 2 and 3 आव जोंहा दिनै मोननांगौ जोंहा अधिकार दङ। बे अधिकारखौ लानानैसो जों दिनै नैबे जन्तर मन्तराव बिखा फोरदांनानै जोंनि दाबिखौ जों दिनै बिनो फैदों। बर'फोरनि जि दाबि बे दाबिया गोदान मोनसे दाबि नङा। बे दाबिया जाहैबाय थांनाय ब्रिटिश इंराजफोरनि समनिफ्रायनो बै समनि बर'नि दैदेनगिरि बिथांमोन जोंनि गेदेमा गुरुदेव कालिचरण ब्रह्म बिथांमोना दिनै बर'नि निजे खुंथायनि थाखाय बर'नि जातिनि थांनानै थानायनि बर' जातिनि जे पलिटिकेल राइट्सनि थाखाय बिथांमोना नांबोबाय थादों। The demand of the Bodo people, the long-standing demand, separate state Bodoland, is not any new demand. It's long back. It's an old demand. Since the rule of the British, the Bodo leaders in 1990s, they have submitted a memorandum to the Simon Commission of India in Shillong, and they have submitted for the demand of the political self-determination, autonomy of the Bodo tribal people living in the Himalayas foothills of Assam. So the demand of the Bodo people is a very long demand since India got independence. Before the Indian got independence, the demand of the Bodo people has already originated. The Bodo माहारियारि फरायसा आफादा जोंनि जि मोनसे डिमान्ड बे डिमान्डखौ लानानै जोङो दिनै आवगायलांगोन आरो जोङो जोंनि थांखियाव जों सौहैगोन। The Bodo people is one of the biggest and largest plain tribes living in Assam. We are the largest people, largest group of the tribes.
under the Bodo Kasari. There are many Bodo tribes that belongs like Sanwal Kachari, Dimasa Kacharis, the Deuri, the Rabas, the Garos, the Tiwa Kacharis. They all belongs to the greater Bodo tribes. Bodo language is one of the lingua franca in the older time when the Bodo people roam Kamrup, Kamarupa. That time the entire notice the Bodo language now, which is regarded as one of the HDL language in India. Bodo is the only the Indo-Mongolian, the Tibeto-Burman family that has attained its status in HDL in the Indian Constitution. जोंनि बर'फोरनि जि मोनसे थांखि आरो बर'फोरा दि जोङो दिनै आसाम जोंनि नर्थ इस्टआव ट्राइबेलफोरनि गेजेराव जोंनो दिनै मोनसे देरसिन जाथि बे देरसिन जाथिखौ दिनै जोंनि भारतआ दिनै गनायालाबानो जोंनि फिसा फिसा ट्राइबेलफोरनोसो जोंनिख्रुइ खमसिन संख्या बिथांमोननोसो दिनै बिथांमोना रायजो होबोदों दि जोंनि सोमावसारनाय बे सोमावसारनायखौ भारतनि उदांस्रिनि उननिफ्राय 1967 निफ्रायनो जोंनि बर'फ्रा गोबां मोनसे आफाद आरो गोबां मोननैनि आलादा आलादा मुं लानानै बिथांमोना नांबोबाय थादोंमोन नाथाय जोंनि भारत सरकारा बर'फोरनि जि मोनसे जोंनि लेजिटिमेट डिमान्ड बे डिमान्डखौ बिथांमोना खोनासंबोआखै बिथांमोना जोंनि जि मोनसे लं स्टेन्डिं डिमान्ड बे लं स्टेन्डिं डिमान्ड आलादा रायजोखौ होआलाबानो बिथांमोना फिसा फिसा जोंनो काउन्सिल होबोदों गिबियावनो 1993 आवहाय बिथांमोना गोख्रों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव दिनै बर'फोरनो मोनसे फिसा काउन्सिल बड'लेण्ड अट'नमास काउन्सिल बिथांमोना होबोदों नाथाय बे काउन्सिलाबो जोंनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो हायाखै बिनि थाखायनो फिन खेबसे सोमावसारफिननानै 2003 आवहाय नैथि खोलोबनि बर' मुभमेन्टआव बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बिथाङा होनांदों नाथाय बै बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल जाय काउन्सिलाव जोंनि अट'नमि जोंनि पलिटिकेल सेल्फ डिटारमिनेशनखौ जों मोननो हादोंमोन नाथाय बै जोंनि बे बिटिसि 6 सिडुलाबो जोंनि बर'फोरनि गांनाय उखैनायखौ जाफुंसार होनो हायाखै बिनि थाखायनो फिन खेबसे दिनै बर'फोरनो 2020 आवहाय बिटिआर मोनसे एग्रिमेन्ट खालामनानै शान्तिनि सुक्तिनि गेजेरजों बर'फोरनो मोनसे काउन्सिल होफिनदों बे काउन्सिला नाथाय जोंनि लुबैनाय बायदि जोंनि बर'फोरनि गांनाय उखैनायखौ बेबो सुफुंनो हायाखै बिनि थाखायनो जों दिनै जोंनि बर' रायजो राजाफ्रा गेदेमा जोंनि बर' इन्टेलेक्चुवेल्स जोंनि लाइमोन फरायफुनाय जोंनि गोदान लाइमोनफ्रा फिन खेबसे दावहा नांफिननांगौ होननानै दिनै जानजि खाफ्राफिनदों After a long struggle, after a long fight, under the leadership of Borofa Upendranath Brahmo, Bodoland Autonomous Council was given in 1993, but that council failed to fulfill the long cherished dream of the Bodo people. Again, after this BSc Accord, the new generations, they took up the arms and they started the democratic movement, and in 2003 they attained another council, Bodoland Territorial Council. They were given, the voters were given 6 schedule status, a small autonomy of political self-determination, but that 6 schedules also failed to fulfill the long cherished dream of the Bodo peoples. Again, the third phase of Bodo movement started under the banner of All Bodo Students Union and National Democratic Front of Bodoland. And in 2020, instead of giving the full-fledged state,
the Bodos were again seated and they were given a small council, Bodoland Territorial Council. That is also failed to fulfill the long cherished dream of the Bodo people. Again, after this failure of accord, the Bodos, the new generations, the intellectuals, the Bodo people started to fight and to voice again for the long-standing demand of the Bodo people that is called Bodoland Separate State. Da जोंनि बियो दिनै दुखुनांथाव बर'फोरनि खोमसि नङा खेबनै नङा खेबथाम जोंनो फिसा फिसा काउन्सिल होनानै बर'फोरखौ बुरबक बानायनानै जोंनि भारतनि जि संबिधाननि जि मोन्थाय जोंनि भारतनि जि मोनसे जों लेजिटिमेट जों मोन्थाय जों दिनै जोंनि बे थागिबिफोरनि जि मोन्थाय United Nations Declarations जोंनि indigenous rights फोरनि जि मोन्थाय बे मोन्थायखौ दिनै भारत सरकार आसाम सरकारा दिनै सेनानै लानानै जोंखौ बुरबक खालामनानै फिन खेबसे जोंनो फिसा मोनसे काउन्सिल होफिनदों दा बेनि थाखायनो गेदेमा रायजो राजा नोंथांमोन दा जोंनि स्ट्रागोला बे स्ट्रागोला दिनै बे जोंनि बै समनिफ्रायनो दङ The struggle for the rights to self-determination has its genesis in the British rule. As early as 1930s, Gurudev Kalisram Brahma, the then lone leader of the Bodo, submitted a memorandum to Simon Commission demanding for a political set-off for the indigenous and tribal people of Assam. However, his demand for political administration was ignored by the British Raj. Even in the post-independence era, such demands were not made by the successive Indian government. Da जोंनि जे डिमान्ड बे डिमान्डआ जों बिबाय थानायब्लाबो जों दिनै मोननो हायाखै आरो बे डिमान्डखौ दिनै जाफुंसार होनो जों दिनै आवगायबोदों जे जायनि सोमावसारनायनि मुङाव गोबां जोंनि बर' लाइमोनफ्रा बर' आइजोफ्रा सोरबाया जिनाहारि खालामजाबाय सोरबाया दिनै बुथारजाबाय सोरबाया नंखाय साजावनानै गावथारजाबाय आलाय सिलाय जोंनि बर' जोहोलावफ्रा दिनै मुंख्लं जानांबाय बै मुंख्लंफोरनि जि सिमां बे सिमांखौ जों दिनै जों ओरैनो जों जानगार होआ बेखौ जाफुंसार होनो थाखाय जोङो दिनै आवगायलांबाय थागोन बेखौ जों मोगथां महर होनो थाखाय जों दिनै जों जानजि खाफ्रानानै जों आवगायलांबाय थागोन. Now the Bodos were fighting for the separate state on the basis of tribal balance law, which was created under the leadership of British before independence. The Bodos people were demanding the land which is given to the Bodo people by their ancestors. We are not demanding the land which belongs to others. Tribals are the sons of the soils of Assam, the lands, the rivers, everything belongs to the original indigenous tribal people. Bodo people, the Dimasas, the Kacharis, the Sonawals, Tiwaris, the Deuris, the Tiwas, the Rapas. It belongs to the tribal. We are not demanding the land which belongs to the others. The political scenario and its experience of the last few decades gives us a clear understanding that under the present political and administrative setup, the government cannot safeguard or protect the identity of the Bodo people and their interest. The reserve seats are too late to exert pressure on the state and the central government on the matters concerning the welfare and development of the people. The reserve constituencies are delimited in such a way that the tribal populations becomes minority. The long involvement of the Bodo people in the Indian politics gave the people nothing but deception, deprivation and discrimination in the line of colonial rule. Freedom is right of every nation and its peoples, however small or big.
weak or strong, have the rights to live as free, independent people. But the immigrants' influx is illegally occupying the tribal ballot block, which was created for the interest of the tribal people, and is exploiting with suppressive motives, which has stole the mindset of the Bodos to demand separate state to fulfill the dreams and aspirations of the Bodo people. दा जोंहा दिनै बर'फ्रा सरखारजों जों थगायजानाय, नासयजानाय, नाख्रेबजानायनिफ्राय जों उदां जानो थाखायसो जों बर' हारिया दिनै सोमावसारदों। जाय सोमावसारनायखौ सोरबा आफादफ्रा जेनबाय, सोरबा आफादफ्रा सारेन्डार जाबाय, नाथाय बर' जाथिया दिनै जों जेननानै थाङाखै, जों सारेन्डार जायाखै। बिनि थाखायनो जों दिनै गोदान लाइमोनफ्रा बेखौ लांफिननांगौ आरो बेखौ जों दिनै मोगथां महर होनो थाखाय जों कन्टिनिउ खालामनांगौ होननानै बर' माहारियारि फरायसा आफादा फिन खेबसे जों जोनोम जाफिनदों। दा जोंनो मानो थाखाय सेपारेट स्टेट नांगौ? Why separate state Bodoland? जोंनो मानो थाखाय? बेनि थाखाय गिदिरसिन उद्देश्य Bodos are fighting for a separate state Bodoland for political, social, cultural, economic and security of the Bodo as well as the indigenous people of Assam. The बर'फ्रा जोंनि राजखान्थि मोनथायनि थाखाय, जोंनि समाजारि मोनथायनि थाखाय, जोंनि हारिमु, जोंनि रांखावरिनि मोनथायनि थाखाय, जोंनि निरापत्तानि थाखाय, दिनै आरो गुबुन गुबुन जोंनि आसामनि ट्राइबेल जोंनि मानसिफोरनि थाखाय जों दिनै सेपारेट स्टेट आलादा रायजोखौ जों डिमान्ड खालामदों। Bodos are fighting for the separate state Bodoland to protect the distinct nationality and the ethnic identity of the Bodos and other indigenous group of people. दा बर' जोंनि दिनै आलादा रायजो जोनै जों दावहा नांनायनि गुबै उद्देश्यआनो जाहैबाय जोंनि बर'फोरनि सिनायथि, बर'फोरनि जोंनि थांनानै थानायनि आरो बर'फोरनि जे जोंनि गुबुन गुबुन हारियारि माहारिफोरनि दिनै सिनायथिखौ दिनै लाखिनो थाखायसो जों दिनै दावहा नांदों। आरो Bodos are fighting for the separate state Bodoland to protect the land of the aboriginal people, the fertile agricultural lands, its flora and fauna. दिनै जोंनि हा-हुनि रैखाथिनि थाखाय, जोंनि समायना मिथिंगायारिफोरखौ दिनै जों होबथानो थाखाय, जोंनि जिब-जुनार, जोंनि गासैबो, जोंनि दै, जोंनि गासैबो, जोंनि मोननाय आबै-आबौ होलांखानाय हा-हु गासैबो समायना रमायना मिथिंगाखौ जों दिनै होबथानो आरो फोथांनानै लाखिनो थाखायसो बर' हारिया दिनै आलादा रायजो बिदों। Bodos are fighting for the separate state to preserve the language, the culture, the traditions of the Bodos and grow towards flourishing of self-identities and all the indigenous people of Assam. जोंनि बर'फोरनि जि आलादा रायजो सोरजिनाय, बे आलादा रायजो सोरजिनाया जोंनि राव हारिमु, जोंनि गासैबो नेमखान्थि ट्रेडिशन्सफोरखौ जों दिनै फोथांनानै लाखिनो, जों दिनै बेखौ लांफाय थानो, जेब्लासिम बर'आ दिनै जाथि हिसाबै थांनानै थागोन, बिनि थाखाय जों दिनै आलादा रायजोनि थाखाय जों दावहा नांदों। दा जोंहा दिनै जोंनि नेमखान्थि बादियै जोंनि दिनै आलादा रायजोखौ जोंहा बुहुमनि देरसिन आफाद जोंनि UNO United Nations बादि मोनसे आफादनि डिक्लेरेशन बादि जोङो दिनै जाथि हिसाबै मोननांगौ, बिनि थाखाय जोङो दिनै नांबाय थादों। The Bodos are fighting for the separate state Bodoland as per the provision of the Constitution of United Nations declarations. United Nations on 13 September 2007 led the following rules for the indigenous rights. Under Article 2 states, indigenous peoples and individuals are free and equal to all other people, and individuals have the right to be free from any kind of discrimination in the exercise of the rights
and the particular that based on their indigenous origin and identity. दा जोङो थागिबि मानसिफ्रा जों दिनै जोंहा गुबुन गुबुन हारि आरो हारिसाफोर बायदि भारतनि संबिधाननि सिङाव जोंहा समान मोनथाय दङ जों थांनानै थानायनि जों उदाङै गावनि जाथिखौ गावनि राव हारिमुखौ जों फोथांनानै लाखिनायनि जोंहा दिनै इउनाइटेड नेशन्सनि जे डिक्लारेशन बायदि जोंहा दिनै उदां मोनथाय दङ दा दिनै बेफोरनि थाखायसो जोंनि आइडेन्टिटि सिनायथिखौ लाखिनो थाखायसो जों बिथांमोननि नेमखान्थि बायदि जोंहा मोननांगौ दिनै जोंहा मोनथाय दङ Under United Nations declarations under Articles 3 states indigenous peoples have the right to self-determination. By virtue of that right, they are freely determined their political status and freely pursue their economic, social, and cultural development. दा जोंहा दिनै बिथांमोननि United Nations Declarationनि मोनथाय बादि जों थागिबि मानसिफ्रा दिनै उदां राजखान्थि खालामनायनि उदां निजे खुंथायनि जोंनि सिनायथिखौ लाखिनायनि जोंहा मोनफा मोनफा अधिकार दंखायो जों बै नेमखान्थि बादियैसो जों थागिबि जों बर' मानसिफ्रा ट्राइबेल मानसिफ्रा जों दिनै उदां मोननांगौ बे मोनथायखौसो जों दिनै बिदों दा जोंहा United Nations Declaration Article 4 नि बादै जोंहा indigenous people in exercising their rights to self-determination have the right to autonomy of self-government in the matters relating to their internal and local affairs, as well as